लाबा थायो थाया नङा लाबा एटलिस्ट सानदो आरो मिनिमाम बिगायाव जुदि 20 कुइन्टेल जुदि दैखांनो हायोब्ला रायजोफोर फैदोलाय जुखामबारियाव आखाइजों गायनाया माबोरै खिलिखां नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। आं टाइमखौनो मिलायनो हाया जादों ब्लगखौनो लाबोनो हायाखै होमबाबो आङो एसे रिल्स होदोंमोन सर्ट्सफोर होदोंमोन नोंथांमोना नायलांबाय था बोरै जागासिनो दङ। डिसेम्बराव गायजाना गायजाया गोबां सोंदों। डिसेम्बराव गायजायो डिसेम्बरा बिराद कमन एकदम माने कमन मान्थ गायजायो जेबो नङा। नैबाव दङ सिङाव अर्गेनिक आलु ओमफ्राय गरसि गायदों। बे जिगाबखौ फाना जिगाबखौहाय माने गासैबो माबायो मा होनो गयाव सारो आरो होमबाथाय हासारा बरिया जायो। बेरायगासिनो दङ। दानिया रायजोफोर बिराद सोंगासिनो दङ नोंथांमोना लाब जायोना जाया जुखामाव डेन्जार लाब जायो गायनांगौ एटलिस्ट 20,000 लाब जायो बिगायाव। फार्स्ट गायनायखौ देखायनोसै नङा होमबा नैबे फार्स्ट नङा खिलिबाय खिलिनायालाय दाउस्रि जायो दै बेगरखौ खिन्थु थाल लानांगौ एसे बुथारबाथ' बुथारनो हायो नाथाय अननानै बोरै बुथारनो दाउफोरखौ बुथारबा आरो एम्फौ एनला बारा जायो बुथारबाथाय फुरादन मुलि होबानो दाउथुफ्रा बेलथे खिलिनायालाय खिलिबाय नैबाव खिलिबाय बिथिं खिलिलांजोबथाबाय ओरैबो खिलिबाय नै आरो खिलिबाय बेखौ दाउ जाबाय आरो नै माने बिदिखौ दाउ अरसयो एम्फौ अरसनाय बा दाउ अरसनाय आरो बेयो नैलाय दं नै बे खिलिफिनगोन खिलिनायालाय माने आखाइजों गायनाया मिस जाया आरो नै आं खोन्थानो नै मोनसे मोननै बिना पेट नैबे फिसा फैबाय ओइ मोनसे दङ नै दङ बेबो दङ नै माने आखाइजों गायोबा मिस जाया आरो माने डाइरेक्ट थुलांनो हायो नालाय खिन्थु मेचिनावबा गेप जागौमोन आरो बिथिंबो दङ नै बेलाय नाय आरो खिलिजोबाखै खिलिगोन लासै लासै अबेबा एसे लेट जायो नै बेफोर दाउ जानाय नै बेफोरखौ दाउआ एरख'बाय आरो नै बिराद फाग्ला दाउफ्रा बे गायफिनबा जायो आरो दा बेनोमोन रायजोफोर ससे ब्लग भिडिअ ओमफ्राय गोबां सोंनो हागौ खनबेसे हालेवा होननानै खनब्रै हालेवनांगौ जुदि हाया गाज्रिबा खनब्रै हालेवनांगौ नाराया जुदि गोजौ हादोंब्ला माइखौ माने ओमफ्राय जुदि नाराया जुदि गाहायाव हानायब्ला माइ हानायब्ला खनथामानो जायो जेसेबांनो हालेवनो हायो एसेबां मोजां नोंनि थाखाय खनब्रैया एटलिस्ट जाथारनांगौ आरो ओमफ्राय हासारा मा होदों गोबां सोङो आं खोन्थाखादोंमोन आंनि फेसबुक पेजाव सेम नाम दे नामा सेमानो फेसबुक पेजाव बिगायाव हासारखौ आं होदों SSP-खौहाय 40 केजि पार बिगा DAP-खौ होदों 10 केजि पार बिगा ओमफ्राय इउरिया होदों दासिम ओमफ्राय जुदि 1 माससो जायोब्ला दै होदो खननै 2 टाइम्स होनांगौ ओमफ्राय जुदि आरोबाव 2 फुटनि एसे बारा जायोब्ला दानाखौ जाहोदो दाना जाहोबाथाय जुखामा माने हेभि जासिगोन आरो खिलिबाय ओरै थांबाय थाबाय नै माने गेप्सआनो खम जादों एबारो थांनाय बारावथ' बिराद गेप जादोंमोन माने मेचिनजों गायनाया आखाइजों नोजोर गायनाय बायदि बेस्ट जाया आरो मेचिनजों गायबा बेल' हाजिराया माने बारा होनाङा थाब जायो नालाय खिन्थु आखाइजों गायोबा एसे बारा हाजिरा खरस थाङो अब्लाबो माने बेजों खोथा गैया हाजिरा थांथों नाथाय प्रडाक्टआ फैनांगौ बेल'सो ओंखायनो नै बिदि खालामदों आरो एबार दा बेसेबां प्रफिट थायो सोंलायगोन प्रफिटआ दङ एटलिस्ट मोजां खस्थ' खालामबा बिगायाव 20-25 हाजार खस्थ' खालामबा 20,000-25 हाजार लाब थायो आरो जुदि खालामथाराबा 10निफ्राय 15 हाजारसिम लाब थायो आरो बिगायाव खिन्थु माइ गायबा बिगायाव 15-20 हाजार लाब थायागोन आंनि मोन्दांथियाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामना खोन्था जायफ्रा माइ गायो आरो बेल' नङाना माइ गायनाय टाइमावथ' जुखाम गैया नालाय ओंखायनो माइ गायखांनानै हाया ओरैनो थायो नालाय बेंकआव फैसा दोनस्लायस्लाय मा खालामनांगौ बेफ्राव जुदि इनभेस्ट खालामबा फैसा मोनो आरो नाथाय खाफालनि खोथाबो थांनाय बारावथ' खाफाला आंजों बारा जुफियाखै एसे लस जादों अखाजों माने जेसेबांनाखि दाम मोननांगौ मोनाखै आरो खाफाल नांगौ खेथियाव बिजनेसाव नङाबा जाया बेखिनियानो रायजोफोर ओमफ्राय गोबां सोंदों खनबेसे हालेवनांगौ होननानै आरो मेनलि सोंदों दा डिसेम्बर ना दायो डिसेम्बरनि 8 तारिख जाबाय
दायो माने गायजागोना गायजाया गायजायो दाबो गायगासिनो दङ दाबो मेरला गायदों खायसे खायसे दासो हालेवगासिनो दङ डिसेम्बरा फुल्लि गायजायो जेबो नङा ओमफ्राय खनबेसे हालेवनांगौ होनोबा जेसेबांनो हालेवनो हायो नोंनि थाखाय मोजां हाया जेसेबांनो गेब्लेयो एसेबांनो मोजां बेगरा मोजां माने खिलियो आरो खनब्रै एटलिस्ट हालेवदो माने खनथाम हालेवग्रोनानै हासारखौ सारदो ना ओमफ्राय खनसे ट्रेक्टरजों हालेवबावदो होमबा हासारा मिक्स आप जाबायना होमबाथाय बेस्ट जाबाय आरो ओमफ्राय सोंनो हागौ हासारखौ मा होयो होननानै आं होनायखौ खोन्थानोसै बेलेगा मा होयो आं मिथिया आं होनाया जाहैबाय SSP 40 केजि पार बिगा होदों ओमफ्राय 10 केजि DAP खौ होदों पार बिगा ओमफ्राय इउरिया बिदिनो इउरियाखौबो होफादों आरो ओमफ्राय आङो एटलिस्ट सोरनाव लाबोदों देग्लाय माने जायनाखि एग्रिकालसाराव साख्रि मावखायो दखान दं आरो बेहा माने मुस्लिम मानसि बेनाव आं लायदों आरो माने मोजां गाइड होयो बिसोरो बिगायावनो 18 निफ्राय 20 कुइन्टेल मोनोनो गावबो गायो आरो गाव 11 बिगा गायदों ओंखायनो बेनिफ्रायनो आं देग्लाय बांसिन लादों आरो मालखौ नायनो प्रुफ नायनो नंगौना नङा बेनि बुंनाया नाथाय मानसिया साख्रि मावखानाय ओंखायनो आङो ट्रास्ट खालामनानै लादों बेनो रायजोफोर ओमफ्राय चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो नेक्स्टआव मोजां कन्टेन्ट नोंथांमोना मोनगोन आरो दै सारनायनि भिडिअबो नोंथांमोना मोनगोन दैखौहाय माला सारो होनोबा जेब्ला एसे जायोना दै सारजानाय जायोब्ला माने हमना ला 2 फुट जायोब्ला दैखौ सारगोन आं ओमफ्राय दै सारखांनाय लोगो लोगो आरोबाव दानाखौ जाहोनांगोन दाना होबावनांगौ बे दानाया मा होगोन मा होआ बेखौ नोंथांमोना लासै नुलांबाय थागोन आरो ओंखायनो चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला इनिफ्राय नैबे डिसेम्बराव मथा मथि बुहुत खस्थ' दै होनाया गोजां बोथोराव बिराद खस्थ' जायोलै माने गुसु हाबनानै पाइपखौहाय बोखारनानै होबाय थानांगौना दैखौहाय खनसेनो आरो स्राव सारजाया नङाबा जुखामा गुलांजोबगोन आरो माने दैखौ होबायनो दै होनानै जुदि बार फैयोब्ला जुखामा माने गुनो नागिरो गेलेमजोबो ओंखायनो एसे थाल लायै दैखौहाय होनांगौ आरो बांद्राय लोमस्रावलायनाय होनाङा नोंथांमोनाथ' एसेबा बुजिबाय नङा होमब्ला लाबा थायो थाया नङा लाबा एटलिस्ट हमना ला रोंथ्राब्लाबो हमना ला 10,000 खौ लादो बिगायाव ओमफ्राय जुदि गोरोंथारब्ला मोजां खाफाला दङब्ला 20,000 लाब लादो होमबा 10 बिगा जुदि गायनो हायोबा आरामसे 2 निफ्राय 2.5 लाखसिम लाब थायो आरो ओमफ्राय बिगायावहाय बिदिनो फार्स्ट टु लास्ट 10,000 खरसा थाङो सानना लादो मथा मथि 10,000 खरसा थाङो आरो जुदि 20 कुइन्टेल जुदि दैखांनो हायोब्ला हमना ला 20 थाखायावनो लाबाय आं केजियाव होमबा सानदो बिगायाव 40,000 आरो बिगायाव 40,000 बिदिनो हमना ला 20,000 लाब थानांगौ आरो बिगायाव जुदि मोजां प्रडाक्ट जायोब्ला बेनोमोन रायजोफोर आरो नेक्स्टआव नोंथांमोना लारि खोन्थागोन